हेलो एभ्रिवान, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैहाय संनो नागिरदों बाटार चिकेन। लोगोफोर नायलांबानो जाबाय धाबा स्टाइलावहाय बोरै सङो। गिबियावनो नै लेबु सेबनानै लाग्रोबाय बेदरावहाय। बिनि उनावहाय संख्रि होनानै बेदरखौ मोजाङै लगायनानै लागोन। लोगोफोर नायलांबानो जाबाय जोबजासिम बोरै खालामलाङो। ओमफ्राय नै दा बेदरखौहाय सेबनानै लानोसै लोगोफोर। संख्रि लेबु होनानै लगायदोंमोन नालाय, ओमफ्राय दा संख्रि होनानै लेबु होनानै खोबनानै दोनबाय नालाय दान्दिसे। बेदरनिफ्राय नै गावनि दै ओंखारबावबाय आरोबाव। बेखौ सेबना लानोसै, एसे गोरान खालामनांगौ नालाय। नै लोगोफोर गासैखौबो सेबनानै लाजोब्बाय। ओमफ्राय एसे गोरान जाबायना नै बिदैया सेबजानानै। ओमफ्राय दा बेयावहाय हरगोन गाइखेर दाखा होनानै बेखौ लगायनानै लानोसै लोगोफोर। गाइखेर दाखा हरखांबाय, बिनि उनावहाय हरनोसै नै चिल्ली पाउडार ओमफ्राय हालदै। बेखौहाय होनानैहाय नै दा मोजाङै लगायना लानोसै लोगोफोर। गोथाव जायो, बिराद गोथाव जायो। नोंथांमोनाबो बानायनानै संनानै जाबानो जाबाय। लगायखांबायानो लोगोफोर नै। ओमफ्राय दा बेखौ आधा घन्टानि थाखाय फ्रिजआव सोनानै दोनहरथ'नोसै। दा हरबाय बानलु, सामब्राम गुफुर, हाइजें देनाय। ओमफ्राय नै बेदरा आधा घन्टासिमसो दोनबायमोन फ्रिजआव। ओमफ्राय नै दा होसिगोन, संसिगोनानो लोगोफोर। बेदरखौहाय लगायनानै आधा घन्टा बेबायदि दोनदोंमोन आरोखि ना। ओमफ्राय नै दा संनोसै। ओमफ्राय नै दा लोगोफोर बेहाय हरबाय दालचिनि देनायखौहाय। दै हरबाय लोगोफोर नै दा। एक्सुवेलि बेयावहाय टमेट' होनांगौमोन ग्रेभिनि थाखाय, नाथाय टमेट' होबाय थायाखिसै। टमेट' होआलासिनोबो बिराद गोथाव जाखायो लोगोफोर। ओमफ्राय नै दा लोगोफोर नैबे गाइखेरखौहाय एसे हरबावनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर दा एड खालामगोन आमुल बाटार। बेखौहाय हरबाय लोगोफोर नै हारसिङैनो गलिसिगोन दा।
मोनबायानो नै बिराद गोथाव नुखाबाय कालारिंनो जानोसो लुबैखाबाय आङो नै जा मोजां जाबाय कालारिंनो दा ओंखामबो जानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदि संनानै बानायनानै जाबानो जाबाय बिराद गोथाव जायो अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर